थांदो नोंहा थांसै आं। ओमफ्राय बेटाव नों आंखौ दाबो रागा जोंबाय दङ? सनिया नोङो आंखौ गोसोआव नांनाय बाथ्रा बुंदों दिनै। नोङो आंखौ बेफोरबायदि बुंनाङामोन सनिया। सरिलै बेटाव सरि। आंबो आरो दहाय टेनसनावनो माबा माबि बुंफ्लांबाय। सरि ना। जेबो बुंनांला नोंबो आंखौ जेबो बुंनांला आंबो नोंखौ जेबो बुंला। सरिलै सना आंनि गोरोन्थिनि थाखाय नोङो नोंनि लोगोनियाव फैसा बिनांगौ जादों आरो लोगोजों माबा माबि बुंसादों। सरि आं सरि होनना बुंदोंना नों मानो मानिया? बेफोर खोथाखौथ' बाद हो। नोङो मा बुंनायमोन आंखौ दहाय हा? गोसोआव दङ? आं नोंखौ मा फैसा मोनबाल'सो नोंजों मोजाङै रायज्लायो हा? नङाबा आं नोंजों मोजाङै रायज्लाया? मा सानानै नोङो आंखौ बेफोरबायदि बुंनाय? नोङो माने आंखौ मा? आंखौ सासे गाज्रि सेंग्रा सानो नामा? नोंनिबा माने आङो सिख्लाफोरनि फैसा लुथियो आरोना हा? नोंनिबा माने आं नोंखौ फैसा जानो मोननायखायसो मोजां मोनदों आरोना? गार्लफ्रेन्ड होननानै निजिनि साननानै मालाबा फैसा बियो। नों बेखौनो आंखौ एसेबां गाज्रि सानबायना? आं मोनथियामोन नोंदि आंखौ एथ'ग्राब गाज्रि सानो होननानै। दिहुनना होजोबगोन आं खामानि मावनो थांबानो नोंनि फैसाखौ फारि दिहुनजोबना होगोन। थाइसेबो जाया आं रावनिबो फैसा। सरिलै बेटाव आं बेफोरबायदि बुंनाङामोन। सरि आइ एम सरि। हगार। थांसै आं नोंहाबो थांदो। ओइ रु नों आंखौ मानो इसेबां गाज्रि मोनबाय दङ? सरिलै आं बुंफ्लांबाय। आं फाफिरै आं मोजां नङा। नों जुदि आंखौ दानिनिफ्रायनो एसेबां बेफोरबायदि बुंनो हागौबा आरो उनावथ' दंबावोसो। आं मालाबाबो बेफोरबायदि बुंला सना। कसम आं नोंनि कसम लायो आं बेफोरबायदि बुंला। मानो बुङा? नों जुदि दानो बुंनो हादोंबा आरो उनावथ' दंबावोसो। आरो उनाव मानो बुङा जानो? उनावथ' आरो नोङो बांद्रायसो बुंबावगोन। बुङालै बेटाव बुङा आं मालाबाबो बुंला। नों आंखौ मा सानखो? नों माने आंखौ निमाहा होला नामा? सरिलै प्लिज ना खेबसेखिनिखौ निमाहा होथारदो। थांसै आं नोंबो थांदो। आंहा रायज्लायबाय थानो सम गैला। आंहा न'आवबो खामानि दं। बेटाव नों आंखौ बेफोरबायदि खालामनाङा मिथिगौ ना? नों मानो बेफोरबायदि? नों खेबसेखिनिखौनो निमाहा होनो हाया नामा? गासिबो बाथ्रायाव निमाहा होनो हाया मिथिबाय? आरो नोंथ' आंखौ ओरैबायदि बाथ्रा बुंदों, ओरैबायदि बाथ्रा खोनासंहोदों नों आंखौ दिनै मालाबाबो निमाहा होथावजाया। बिदिबा होमबा नों आंखौ मा सानखो? ब्रेकआप होनो सानबाय नामा? मानसिफोरा नायगासिनो। न'आव थांनानै मोजाङै रायज्लायगोन। जागोन दे नाथाय आंखौ निमाहा होदे। मोजाङै रायज्लायगोन एबारनिफ्राय बुंला। नोंबो आंखौ जेबो बुंनांला आंबो नोंखौ जेबो बुंला। थांदो नोङो। न'आव थांदो होनबा बुजि मोना नामा? थांदो बेनिफ्राय। आंबो थांसै। नोङो मानो बेफोरबायदि खालामदों आंखौ? मानो एथ'ग्राब गोसा बुंदों? आंखौ रायनाङालै आं जोबोद दुखु मोनो। जागोन दे राया। थांदो थां न'आव। आरो आंखौबो सानसे मथे थांनो होदो। गाबला गाबसि दिन्थिनांला आंनि सिगाङाव। थां न'आव थांनो होदों ना? न'आव थां। आङो न'आव मोनोबाथाय फन हरगोन। जागोन दे। आंनिनो गोरोन्थि दे सना। आंनो खाथोन गैमारा। फैसाखौ मोजाङै लानांगौ। फैसाया जुदि दिनै गोमायामोनबा बेफोरबायदि जानाय नङामोन जोंफोरनि गेजेराव। आंबो नोंखौ बुंनो होननानै बुङाखैमोन। टेनसनावनो ओंखारलांदों खुगानिफ्राय। दे होमबालाय थांसै। नोंबो थांदो। दायो न' मोनैबाथाय फन खालामदे सना। जागोन। नों बायदि सिख्लाखौ नांला आंनो। न'आव थांनानै आं नोंजों मोजाङै रायज्लायो ना हा? आं नोंखौ ब्रेकआपसो होगोन न'आव थांनानै। नों आंखौ मा सानदों? नों आंखौ सैमा सानदों नामा? बा आंखौ मा बायदि बुंथारदोंलै दिनै। आं मालाय फैसा सोना हरबाल'सो मोजाङै रायज्लायनो, ओरैनो रायज्लायानो। आंखौ एथ'ग्राब गाज्रि सेंग्रा सानदोंना बियो। थै गाज्रिया नोंसो। नोंनि गोसोआसो गाज्रि। बेनिखायनो बेफोरबायदि सानदों नों आंखौ। नाङा आंनोबो नोंनि बायदि सिख्ला नाङा। मोजां मोनोमोन आं नोंखौ। नाथाय नों आंखौ दिनै बेफोरबायदि बुंबाय। गोसोआव नांबाय आंहाबो। ब्रेकआप सनिया, ब्रेकआप। दिनै बिबारि आयंलाहानाव थांनो मोनगोन। आङो बिबारि आयंखौ आरो लाइमोन आयंखौ जोबोद मोजां मोनो। बिसोरो आंखौ जोबोद अनखायो। गोसोम बन्दी होननाबो बुङा। नाथाय सनिया आयं आरो आबैया मानोबा आंखौ गोसोम बन्दी होनना बुंबाय थायो। आरो आंखौ अननायानो दाङा। आनैयाथ' आंखौ रायहरोसो। गावनि खाथियाव थांबानो आंखौ रायो। आरो आबैयाबो आंखौ बारा अना। आंखौ बानायानो। रावबो अनाबाबो आंखौ बिबारि आयंआ अनबाबो जागोन। बिबारि आयंखौ खेबसे फन खालामनिर' आं थांगोन होननानै।
आयं बुङाखैहाय मा आयं जोंफोरा आइजों आंजों थांनो नागिरदों नोंसानाव होमबा गाबोन नुसिगोन नोंसोरखौ बेसेबा नायनो लुबैना दंखायो मिथिगौना आयं बेसेबा गोबाव जाखाबाय नोंसोर जोंहानाव फैया थांगोन लाइमोन आयंनोबो खिन्था किल्लु आमाइनोबो खिन्था जोंफोर थांगोन होननानै जागोन दे आयं खिन्थागोन आयालाय आया दुगैनो थांदोंमोन दाबा दुगैखांबायना थाङाखै नों मा खालामदों आयं आं दङ दे आयं ओंखाम संदों आङो ओमफ्राय लाइमोन आयंआलाय बिबो मैगं हागासिनो गाबोन थांगासिनो जोंफोरो आंनि थाखाय दद' संना दोनबानो जाबाय आङो दद' जानानै मोजां मोनसोयो ओमफ्राय दावदैबो नाखौ हले आं जानो गिसोयो नानियाव सु थायो दोननायाव नांथायोसो जागोन दे आयं नों दद' जाना मोजां मोनो ना संना दोनगोन दे आरो दावदैबो एवना दोनगोन दे होमबा आयं आंबो दुगैहैनि दे आयं दे फैमार दे गाबोन जागोन दे आइ सोरजों रायज्लायदों नोङो बिबारि आयंखौ फन हरदोंमोन आं गाबोन थांगोन होननानै ए नंगौ नों खिन्थाना दोनखाबायानो सिगां आफा थुला नोंबो गाबोन जोंफोरजों नाङा दे आइ आङो मालाबा थांगोन दे गाबोन नोंसोर थांदो दे नों मानो थाङा आफा नों मानो आयं लानानै थांनो नागिरा थांगोन मालाबा थांगोन दा आंहा सम गैथ'वा माला थांगोन र' आइ मालाबा थांगोन जागोन दे होमबा मालाबा थांगोन गाबोनो आइदों थांदो आं उनाव थांगोन दे आइ दे जागोन दे होमबा आफा आङो दुगैहैनि र' दिनैनो जिनिरफोरखौ मोजाङै हुख'ना लानोसै आं आयौ आंनि फिसा थां मोजाङै दुगै दे आइखौ मोजाङै थुखैनो हो जागोन दे आफा आं नोंसाया दुगैगासिनो नोंसाजों दुगैहैथां थांनि र' आफा दिनैनो मोजाङै जिनिर हुना लागोन आं गाबोन फुङावनो थांगोन ना हले दा आइया दुगैखांबायानो खोमा आंबो थांनि र' हेलौ सना आंखौ दिनैनिफ्राय सना रुफा जेबो बुंनांला दे मानो बेफोरबायदि बुङो सना प्लिज ना निमाहा हो सनिया आं नोंखौ निमाहा होनो हाया बेलेग बाथ्रा बुंबाबो बेलेगमोन मा होनना बुंनायमोन नोङो आंखौ आंजों फैसा सोना हरबाल' मोजाङै रायज्लायो नङाबा खेरखौनो खालामा होनना बुंनायमोन नोङो गद'ग दिन नोंजों मोजाङै रायज्लायबोबाय दिनै नांज्लायनायानो थाङा थेवब्लाबो नोङो आंखौ बेफोरबायदि बुंदों नोंजों माला नांज्लायनाय आङो नोंजों माला नांज्लायनाय नोङो फैसा सोना हरबाबो हराबाबो आं मोजाङैनो रायज्लायखायो माथो सरि सना आं बुंनाङामोन नाथाय बुंफ्लांबाय टेनसनावनो बुंफ्लांदों आं नोंबो आरो आंखौ रायबायना आं नोंखौ रायाखैमोन आं नोंखौ बुंदोंमोनल'सो मोजाङै लाया होननानै नोङो मोजाङै लायैखायनोथ' नोंनि फैसा फाजारा गोमाबायना नों बेखौनो लाजि मोननानै आंखौ मा खोनासंहोनाय नोङो आंखौ बेफोरबायदि बुंनाङामोन सनिया बेनोथ' बुंफ्लांबाय सरि आं बुंला सनालाय नों मानो बुजिया आं बुंदोंना आंखौ सना रुपा होननाङा होननानै नोङो हाजार सना रुपा होनना बुङा मानो थेवब्लाबो आंनो नोंखौ नांला आंनो नोंखौ लाइफआवबो नांखाला मा बुंदों नोङो बेफोरखौ बेदाव मा नोंनि मोजां मोननाया बेनो नामा औ आंनि मोजां मोननाया बेनो नों जि सानो सान आं नोंखौ मोजां मोनोमोन सनिया नाथाय नोङो आंखौ नोङो फैसानि लभिया सानो जेनेबा नोङो सानो आं नोंखौ फैसानि थाखायसो मोजां मोनो आं नोंखौ फैसानि थाखाय मोजां मोनामोन सनिया फैसानि थाखाय मोजां मोननायमोनबा आं नोंखौ दिनै ब्रेकआपखौनो होआमोन आं बुंदों दे सनिया नोङो आंखौ ओरैबायदि गोसोआव नांनाय बाथ्रा बुंदों नोङो आंनो लाइफआव हरखानांला आं बुंदोंना नोङो आंखौ हाजार सना रुपा होनना बुं थेवब्लाबो नोङो आंखौ जिबनाव मोनला लाइफआव जिउआव हरनांला दे नोंबो आंनो हरनांला आंबो नोंनो हरला ब्रेकआप आं नोंखौ ब्रेकआप होबाय बेदाव सनालाय मानो बेफोरबायदि प्लिज ना अननानै आंखौ ब्रेकआप होनाङा आं नोंनि अनगा थांना थानो हानाय नङालै बेदाव नों आंखौ साधारन बाथ्रा बुंनायानो एथ'ग्राब गाज्रि मोनदों नोङो जुदि आंखौ गावनि सानोमोनबा निजिनि सानोमोनबा मानो आंखौ ब्रेकआप होखो नोङो आंखौ मोजांखौनो मोनमारा ना मोजां मोननाय मोनबा नोङो आंखौ दिनै ब्रेकआप होनो हायामोन मानो बेफोरबायदि नोङो आंखौ मानो धोखा होखो साधारन बाथ्रा बुङाखै नोङो फिसा बाथ्रा बुङाखै नोङो आंखौ गोसोआव नांनाय बाथ्रासो बुंदों नोङो रावबो गार्लफ्रेन्डा बेफोरबायदि बुङा मोनथिबायना आं नोंखौ बेसेबा मोजां मोनोमोनलै सनिया नाथाय नोङो मैया बे बाथ्राखौ बुंनायनिफ्रायनो आं नोंखौ इसेबो सुखुला
नोंनि फारसे इसेबो अननाय होनायानो गैखाला ब्रेकआप दे ब्रेकआप सनिया नोंजों आंजों जेबो सोमोन्दो गैला दिनैनिफ्राय ब्रेकआप खेबसे खेरिखौ निमाहा होदोलै बिरदाव माने बेफोरबायदि सनालै आं नोंनि अनगा थांना थानो हानाय नङा नोङो जुदि आंखौ ब्रेकआप होयोबा आखाइ हागोन आं आरो आंथ' नोंनि फैसाखौबो खोमायाखै आं आंनि फैसाखौसो खोमाना लादों अन्नानै आंखौ निमाहा हो आं मालाबाबो बेफोरबायदि बुंला दोन सनिया आं बुंदोंना आं दोना आं आखाइ हाना लागोन आं थैगोन आं फासि नांना थैगोन नों थैनाय मानसि नङालै आं मिन्थिखागौ सनिया आं नोंखौ जोबोद मोजां मोनखायोलै 1000% मोजां मोनो आं नोंखौ 1%बो नङा 2%बो नङा 50%बो नङा 100%बो नङा 1000% मोजां मोनखायो आं नोंखौ नाथाय नों माने बुजिया नोंखौ मोनाबा आं थांना थानो हानाय नङा आं आखाइ हामारगोन दे नों नायबाय था आंथ' नोंखौ हानो होआखैना आंथ' नोंखौ थैनो होआखैना थेवब्लाबो नों आंखौ ब्रेकआप होगोनखायनोथ' आं थैनो नागिरदोंना थैनाङा सनिया रावनिबो थाखाय थैनाङा दोन नोङो आंखौ बेफोरबायदि बुंनाङामोन खोनासंनाय दानना होबाय बिरदाव नों आंखौ बोरै बेफोरबायदि खालामनो हागोन नों आंखौ दिनै ब्रेकआप होमारबाय बिरदाव आं थैगोनलै आं नोंनि अनगा थांना थानो हानाय नङा नों आंखौ ब्रेकआप होनो हाया मालाबाबो आंबो नोंखौ मालाबाबो ब्रेकआप होआ बिरदाव नों आंखौ बोरै ब्रेकआप होनो हागोन आनै मायो मा नांगौ आनै मा खालामदों नोङो आनै नोङो गाबदों गोसोम मन्दिर बेनिफ्राय थां मानसियाबा मा जादों नों आंखौ बेयाव डिस्टार्ब होफैबाय थानाङा दे थां आनै आं नोंखौ जेबो डिस्टार्ब होआ मा जादों आनै बुंनाय नोंखौ सोरबाफोर नायदों नामा ना बुदों बुंनाय रावबो बुवाखै आंखौ रावबो जेबो खालामाखै थां बेनिफ्राय मानो नांगौ नोङो गोसोम बन्दी दे थां बेनिफ्राय मानसियाबा मा आनै आंखौ मानो गोसोम बन्दी होननानै रायबाय थायो ओमफ्राय आनैयाबा मा जादों मानो गाबदोंबा सोर बुदों आनैखौ आनैया सोंबाबो खिन्थाया माथो माबा जामारदों सोंबाबो गोसोम बन्दी होननासो रायो होखारहरबायसो आंखौ डिस्टार्ब होननानै बिरदाव नों आंखौ बेफोरबायदि खालामनो हाया आं बुंसैना आं आखाइ हानानै थैगोन आं नों नायबाय था नों आंखौ हाया सानदों नामा नों आंखौ मा होनना बुंनाय नोङो थैग्रा मानसि नङा थैगोन आं नोंनि थाखाय थैगोन आं नोंखौ जोबोद मोजां मोनो बिरदाव 1% नङा 50% नङा 100%बो नङा आं नोंखौ पुरा 1000% मोजां मोनखायो नाथाय नोङो आंखौ दिनै फिसा बाथ्रा बुंनायावनो लाजि मोननानै आंखौ ब्रेकआप होबाय आंबो नागारा नोंखौ आं नोंखौ नागारखायाबो इबारि आयं लाइमोन आयं जोंफोर मोनफैबाय दे आयं हामबाय दे मोनफैबाय जोंफोर लाइमोन आयं आरो आंजों नेबाय दंमोन नोंसोर सानैखौ जोंफोर आरो थाब मोनफैसिगौमोनसो जोंफोर दखानाव मम' जादोंमोन बापरे औ दानिफ्रायनो मम' चाउमिन बेसेबा मोजां मोनोहाय गथ'आ बेफोरबायदि होननानै आरो बांद्राय जाबाय थानो होनाङा आरो गथ'खौ गेस्ट्रिक जायोना सानफ्रोमबो जानो होआ माथो मालाबाल'सो सानफ्रोमबो जाया आयं मानोना सानफ्रोमबो जाबाथाय गेस्ट्रिक जायो बेमार जायो औ जानाङा दे आयं सानफ्रोमबो जाबाय थानाङा आरो चकलेटखौबो जाबाय थानाङा हाथाया सेवगोन मा हाथाया सेवो चकलेटखौबो जाला आङो सानफ्रोमबो जाबाय थानाङा बिदिनो मालाबा जा जेबो नङा दे मालाबा जाबाथाय सेवनाय नङा सानफ्रोमबो जाबासो सेवगोन हाथाया जागोन दे होमबा आयं नोंसा आफाया फैमारासै आरोना नोंसोर सानैबो बिमा फिसा फैबाय बिफाया सोलाबाना बेनिखायनो फैयासै नङालै आफाया फैनो बानानैसो फैयाखै खोना आं लिंबा फैनानै थाङा आं नोंसानियाव फैनो सानफ्रोमबो लिंबाय थायो फैनानै थाङा फैगोन दे मालाबा आयं फैगोन नोंसा आफाया आरो खामानि दङना सोलाबा बियो ओमफ्राय टिल्लुआ मा
गैया नोंसा आमाया सौगाव थांलायबाय आयं नोंसोरो जोंनि थाखाय मा संना दोनदों दद' ना दद' नोंनि थाखाय जोंफोर गोथावै टेस्टि संना दोनदों दे दद' ओंखाम उखैबाथाय जानोसै दद'खौबो ओंखामजों जागोन दे आयं ओंखाम उखैबा बुं दे आङो ओंखाम उखैबा आयं होननानै दे जागोन दे आयं ओमफ्राय न'आव गासिबो मोजाङै दङबा आइ मोना सनिया मोना सनिया आनैया गाबदों दिनै गाबदों मानोबा सनिया आनैया गाबदों मानो गाबगोन मायाबा गाबाखै गाबग्रा मानसि नङा बियो नङा आयै सनिया आनैया गाबदोंमोन आंनो नुथारदों ओमफ्राय आङो नोङो मानो गाबदों होनना बुंनायाव नों गोसोम बुन्दि होननानै आंखौ होखारहरदोंसो गथ'खौ मानो बिसोर बेफोरबायदि बुंबाय थायो मानो एरसोना जेबो बुङा नामा मोस्रोम गथ'खौ मानो गोसोम मन्दि होननानै बासिबाय थायो औ नंगौबो दे मा बिफाया जेबो बुङा नामा बिफानि सिगाङाव बुङाना बेफोरबायदि आरो आंनि सिगाङावबो बुंला आजिखालि गथ'नि सिगाङाव बुंखोना सिरि सिगांलाय बुङोमोन बिफानि सिगाङावबो गोसोम मन्दि होननानै बासियोमोन बिमाया आंनि सिगाङावबो बासियोमोन थेवबाबो बे सानैसोआ बुङाखैमोन माथो आंखौ बुंबाय थायोसो सनियाया हामाय सनिया होनना बुंनो हामा आनै होनना बुं आंखौलाय मानोथ' एसेबां गिदिर जानानै आंखौ मानो गोसोम मन्दि होननानै बासिबाय थायो आंनि सिगाङाव जुदि आयं किसमिसखौ मालाबाफोर गोसोम बन्दि होननानै बुङोना आं खिन्थु ओरैबायदि बुंखावना होगोन ना मोस्रोम मानो बुंबाय थायो गथ'खौ बेफोरबायदि गोसोम बन्दि गासिबो अननाय फैया नामा बिदानि फिसाजोखौनो आरो मा गोसोमा मानसि नङा नामा आरो आयं किसमिसा एसेबांबो गोसोम नङा दे गोसोम बन्दि होनना बुंबाय थानो र' मालाबा आंनि सिगाङाव बुंबावथ' र' आं ओरैबायदि बुंखावना होगोन आंबो आब' एबारो मालायनि फिसाखौ बासिबाय थाग्राया गावनि फिसाफोराबो गोसोम बन्दि जोनोम जाबासो मिन्थिगोन र' औ बांद्राय बासिबाय थानाया गावनियाबो फिसाजोआ बेफोरबायदि जागोनथ' र' सोरबा सासेयाबाबो ओमफ्राय आनैया मानो गाबदोंमोनबा आंखौ होखारहरबायना बियो गाबमादों आरो आइ गाबनायखौनो नुथारदों आङो मानो गाबखो बिलाय मोजां मोननायफोरजों नांज्लायदों खोना नंगौबो जानो हागौ दे आयै सोर मोजां मोननायलै माबा मोजां मोननाय माने लोगोफोरजों नांज्लायदों खोना बियो लोगोफोरा रायदों खोना बिखौ सोरबा लोगोफोरा आनैया रांखिनिथ' बेनिखायनो रायजादों खोना हामाय आनैखौ बेफोरबायदि रांखिनि बुंनो हामा आयं थुदो न' सिङाव आयं नोंसिनि थाखाय आया मेथाइ लाबोदोंसो गल्ला लाबोदों नंगौ थु होनबा जाहैनोसै थु न' सिङाव